दा अनजलि मेमनि सासे मोनसे दादों जों गासिबो भिक्टिमाइज मानसिफ्रा जाय जाय जोङो मुंख्लंफोर जाबाय बिसोर जों बुंनो हागौ जे जों जायगायाव नांदोंमोनब्ला जोंबो बेखौ सापर्ट खालामनांगौ जायो होननानैसो बुंनांगौ जों दा गावसिनि एसे बेरेखा माने दिनै दा एनडिबिफ्राव मोनसे आफाद मोनसे दल दाबाय राजनितिक दल दाबाय होननानै बिथांमोनाव माने एसे गिनायाबो दंसै खालामलांनानै होनो हाबासो बिसोरखौ बिथांमोनहाबो प्रटेक्ट होनो हागोन आरो बिथांमोनहा लोरबां जायोब्ला बिथांमोननि थाखाय गसंनायाव नैबे एनडिबिफ्राबो आरो साफार जायबावो। रायजो राजा नोंथांमोना दिनैनि दिनाव माखासे दावहारु जोहोलाव एनडिबिफ्रा बेल मोननायनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो? दिनै नोंथांमोना उदां जादों होननानै बुंगोन ना दिनैनि दिनाव बिथांमोना जोबथेसालियाव थांफिननो गोनां जानो हागौ? बे माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों। हेल' लोगोफोर, फैलायबाय मोनसे भिडिअ लानाय नोंथांमोननि गेजेरावहा भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना गासैबो राजखान्थि हान्जायानो गावसोरनि इलेक्सन खाथि भट नांगौ समाव मावनो हायै खामानिफोरखौबो मावफ्लानानै दिन्थियो आरो जोंखौ ललिपप होनानै आरो इलेक्सन जोबखांनायनि उनाव 4 बोसोरखौ ओरैनो थानानै 5 बोसोर जोबनोसै समावल' खामानि मावो। बे बाथ्राया नंगौना नङा? रायजो राजा नोंथांमोन, दिनैबो जों बेफोरबायदिखौ जों नुगासिनो आरो जों ललिपपबो होजानो नाङा। बे बाथ्राखौ लानानैनो दिनै जोंनि बर'फोरनि माखासे गोरों गोरा बिथांमोना गोबां बुंबोगासिनो दं आरो बिनि सायावनो सासे दिनै बुंबावदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो ना, अब्लानो बुजि मोनगोन। सोरबाबो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो ना। नायलांनो बिदिबा भिडिअखौ बेखौथ' दा इलेक्सन खाथिनि मोनसे माबाया बे मोनसे इलेक्सन खाथिनि दोहौआव जा खामानि जानाय बेखौ जों आवगायनिफ्रायबो एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय थादों। इलेक्सन खाथिब्ला माबा मोनसे लब खालामनानै जेखौ ललिपप होनो जेखौ माने प्रलबन होनो बे समाव खालामबोबाय थादों। सोरबा साख्रि होब्रबनानै माबा खालामहैनाय, इलेक्सन बायनानै सिफाय जाबसिननाय बा गुबुन गभर्नमेन्ट फैनाय, खिन्थु बाहाय आदाय खालामना लाखाजोब्बाय बिस्रा। खिन्थु नों आंहासो बन्सित जादों। दिनै बे एनडिबिनि केसाव बेखौनो जोङो नुदों। दिनै बेसेबांबा बोसोर थांबाय, बेसेबांबा आवगायनिफ्रायनो खालामनांगौमोन जिनिसखौ, बे लास्ट मुहुर्त खालामनाया ब्लु मुहुर्त समावसो दाना बे होफैनायनि खारनाव बाहाय मोनसे माबा थायो होननानै, कुइसन थायो होननानै जों मिथिगौ, मोनसे साननानै लानो हायो। दा दिनै माखासेयाव गदोंब्लाबो जों बिसोरखौ दानो बिसोरखौ जों उदां जाथारबाय जों बुंनानै लानो हाया। दिनै इलेक्सननि थाखाय हगारनानै जाहाथे बेहाय गावसिनि भटारनि भटनि सार्टआव जों ओरै हगारबाय, ओरै साख्रि होबाय होननानै बुंगोन। दिनै बाथानि बेलायाव बा जोंनि दैमारि सारनि बेलायाव बिसोरखौ उदां खालामजोबथों आरो गासिबो माबाखौ बिजोंनो फोजोबनांगौमोन। खिन्थु दा बे फोजोबाखै, जों मिथिगौ बे फोजोबाखै। होमबा बे नों सोंनाय बायदि बियो बिसोरखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव माबा मोनसे खालामफिननो हाया होननाय बे जिनिसा थाया। बिसोर खालामफिननोबो हागौ। मानो होनबा गावसिनि एसे बेरेखा माने दिनै दा एनडिबिफ्राव मोनसे आफाद मोनसे दल दाबाय, राजनितिक दल दाबाय होननानै बिथांमोनाव माने एसे गिनायाबो दंसै। दा बे राजनितिक दलाबो बेखौ जों स्ट्रङै खालामलांनो हानांगोन। खालामलांनानै होनो हाबासो बिसोरखौ बिथांमोनहाबो प्रटेक्ट होनो हागोन आरो बिथांमोनहा लोरबां जायोब्ला बिथांमोननि थाखाय गसंनायाव नैबे एनडिबिफ्राबो आरो साफार जायबावगोन। ओंखायनो जोङो इउनाइट जानायखौसो जों बुंदों। दा जेनेबा जों दा अनजलि मेमनि सासे मोनसे दादों जों गासिबो भिक्टिमाइज मानसिफ्रा जाय जाय जोङो मुंख्लंफोर जाबाय बिसोर जों बुंनो हागौ जे जों जायगायाव नांदोंमोनब्ला जोंबो बेखौ सापर्ट खालामनांगौ जायो होननानैसो बुंनांगौ जों दा। जोङो बिपिएफखौ नायबाय, बिपिएफखौ सालायबाय 17 बोसोर सालायबाय। जेरै इउपिफोरखौ होनबाय, इउपिफोरखौ जों नायबाय। दिनै माबा मोनसे गोदान जों बेखौबो बिसोरखौबो नायनांगौ होननानै जों बुङो। नङाबा बिथांमोननि गोदान गोरलै माबाखौनो जोङो सेमफायनानै दोनोब्ला बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। जाहाथे बेखौबो नायलायनानै जों समान समान थिखांलांनो हायो आरो जों गभर्नमेन्ट दालायनो हायो। हय बिपिएफ, हय एबिभिपि, इउपिपिएल बिदि जाहैथों, नाथाय गुबुनखौ जों जाहाथे लाय होआ, गुबुन नेसनेल पार्टिखौ जोङो जायगा होआबालानो जों बे मोनथाम दलखौ जाहाथे जों थिखांलायोब्ला आं बेखौसो साबसिन होननानै सानो, जाहाथे रावबो बन्सित जाया। आं बेखिनिखौ बुङो। ट्राइबेल सार्टिफिकेटआ ओरैबायदि कनस्पिरेसि, जोंनि लिडारफ्रा दा सांग्रां जानाया मोजां। जोंखौ दा हिरा सरनिया वार्निं होगासिनो दं। सोर माने जोंनि माबायाव माने बे दुष्ट चक्रआ खामानि मावगासिनो दं सरनियाफोरनि एगेन्स्टै नाम। दिनै सरनियाखौ बियो नब सरनिया सुरुकस, दाना सुरुकस आरो बर'खस बर'नि मोनसे ब्रान्स होननानै बुंबाय। बर' ब्रान्स, बर'नि टाइटेल होनबाय। सुरुकसआ मोनसे जाथि नङा होननानै। खिन्थु जुगनिफ्राय जों मिथिगौ बर'खस सुरुकसआ बे कस जातिफोरनि माने राजबंसिफोरनि होननानै। खिन्थु दिनै बिसोरो
जोंजों बर'जों एसिमिलेट जा माने खालामफानानै बिसोरो जोंनिफ्राय माबा लानो नागिरदों बे सार्टिफिकेट लानानै जोंखौनो गाग्लोबनो नागिरनाय जोंखौनो जोंनि सार्टिफिकेट लानो दा बिसोरो नै बेवहाय दा गोदानै सार्टिफिकेट लाबावनो थाखाय नै दा सरनियाफ्रा एकदम बिराद होगदावदों जेरै हिमन्त बिश्व शर्माया 15 दिननि बिथोरावनो कर्ट अफ कन्डाक्टनि जानायनि 15 दिननि सिगांनो आङो सरनियाफोरनि सार्टिफिकेट होदों दा होमबा बे मोनसे जाथिनिनो मालाबा बर' कसारि होनो मालाबा कसारि होनो मालाबा नै साब ट्राइब कसारि आरो दाना सुरु कसाबो माने बर' ब्रान्च होनानै बिसोर होबोनो नागिरबाय बिसोरनि भटखौ लानानै अना बर' खालामनो नागिरदों अना बर' खालामनानै बिसोरो बे भटखौ बिजेपिया लाजोबनो नागिरदों दा बेवहाय जोंनिया जुदि कनसियास जायाब्ला बिजेपियाथ' ओरैनो 10टा अफेन्स आरो जेनेरेलखौ लाजोबखागोन बिनि बिथोराव जोंनि बिजेपि बर' माखासे देरहालांगोन होमबा बिसोर गथा जानानै थांसै होमबा जोंना दा बेवहाय जोंनि बे इउपिपिएल आरो बिपिएफआ मा फात्ता मोननो इउपिपिएल बिपिएफआ ज' जायाब्ला एबिभिपि ज' जायाब्ला बिसोरो जोंना गावस्रानानै बे बिजेपिया सालायनो थाखाय आरो जे बिजेपि सालायबाय जोंनि बे जों दे जा सानदों बे मिशन बसुन्धराजों जेरै हाखौ लांजोब्बाय बेबायदिनो डिपार्टमेन्टखौ लांजोब्बाय बे लांनाया जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि थाखाय जादों बे नङा बिजेपियानो बेखौ पलिसि खालामनानै बिथांमोनहा लांबाय दिनै इउपिपिएलआबो दासो बेखौ रियेलाइज खालामबाय बे रियेलाइज खालामबाय जे जोंखौ बिसोरो बुंबानो दिनै राजु नार्जारि बिथाङा बुंदों जे जोंखौ ओरै माव ओरै गसं ओरै ज' बेबायदि होनबाय थायो होननाया दा बिथांमोनहा रियेलाइज जाबाय जों बेखौ मिन्थिनो हायो दा जोंखायनो बे माखासे जोंहा केसा जोबाखै दाबो जों नांगासिनो दं सरनियाफोरनि केसा जे बेफोरबायदि होयोब्ला आसल सरनियाया जाय बर'आ सरिनो थांदों बिसोरो फै बर' लिरसिन ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिर बेवहाय आपत्ति गैया होनबाय नाथाय बिसोरो बै नंखाथारा गुबुन जाथिनि मानसिफोरखा बिसोर नंखाया आरो बिसोर लायोब्ला जोंहा मा जागोन बेनिखायनो जोङो बिसोरनि थाखाय एलार्ट जानानैनो जोङो माखासे सुप्रिम कर्ट जोङो हाइ कर्ट सुप्रिम कर्ट दा सुप्रिम कर्टसिम दंहैयो बेखौ जोङो दा जेबो बिनि सोमोन्दै जों जेबो बुंथ'वा खिन्थु जोङो बेखौ नांगासिनो दं खिन्थु जोंनि लिडारफ्रा बेखौल' बुजिदो जे फैगौ बर' नन बर' जानानै लांगोन दा जोंहा बाहाय इउनाइट जायाब्ला सेस